Good morning, लोगोफोर आंहा फुजा होफैबाय दिनै नुबायना लोगोफोर थेङा बिसिबांबा गिदिर एसे बाजार खालामनानै नायलांबाय थाबावदो दे भिडिअखौ ओमफ्राय नै लोगोफोर फुजानि थाखाय आङो एसेनो गोदै लानो होननानै लाड्डु लानो फैबाय दखानाव दायो लाड्डु लानानै आरोबाव माखासे बाजारफोर दंबावो लालांनोसै नैबेवहाय आंनि स्कुटि गोदाननि थाखाय माला बासिदों आं लोगोफोर माबेया मोजां जागोन सानदों आरोना आङो ओमफ्राय नैबेयो 30 नो फिसा फिसाया ओमफ्राय नैबेयो 80 आरो ओमफ्राय आङो बै 80 निखौ लानोसै होननानै बेखौ मोनसे फसायबाय गोमो कालारखौ लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट्सआव खोन्थाहरदे आंनो दायो आङो मालाखौ बासिबाय लोगोफोर लाबाय बे गोमोखौनो ओमफ्रायो नैबेयावहाय आरोबाव माबा माबि नांबावगोना बे जि गोजा बायदिसिना खायो बेखौबो आङो दादानाव सोंबाय आरोना मा बुस्थुफोरखौ नांगौ माने गारिनि फुजा हैनायाव होननानै ओमफ्राय दादाया खिथाबाय बिदि सिन्दुर ओमफ्राय जि गोजा नांगौ ओमफ्राय आगरबाथि बेबायदि होननानै खिन्थाबाय आरो ओमफ्राय आङो जा खोन्थादों बेखौ लाजोबबाय ओमफ्राय आंना बाजारा जाबाय लोगोफोर दायो नै आङो मन्दिर सफैबाय दायो मन्दिर सफैबाय फुजाखौ होनोसै नायलांदो दे लोगोफोर मन्दिरा जोङो बेनो फाग्ला बाबा मन्दिर होनो लोगोफोर बेखौ बिहिर जायोना दाबायदिबा ओंखायनो माने स्कुल टाइम जाबायमोन दायो नायलांबाय थादो दे फुजाखौ होनोसै सफैबाय नै मन्दिरा फुजानि थालिया दायो रेडि जाबाय नै लोगोफोर दायो लोगोफोर नै आङो फुजारिया थिनबायना गासिखौबो मा लाबोदों थोरसियाव रेडि लादो होननायखाय गासिबो रेडि लाजोबबाय आं बानायनानै दायो फुजाखौ होसिगोन दायो नै लोगोफोर आङो फुजाखौ होबाय फुजाया आंना सुरु जाजेनबाय लोगोफोर फुजारिया जेरैबायदि थिनदों बेबायदिनो आङो फुजाखौ होगासिनो दङ दायो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि फुजा होनायखौ दसेबावनो गोसोखौ दिनै बिराद मोजां मोनबाय आरोना स्रांनो माने दिनैसो गारिनि फुजाया जोबदों आंना लोगोफोर बेनिखायनो आङो स्रां मोनबाय आरो गोसोखौ बिरादनो मानो होननानै बुङोब्ला सानफ्रामबो ओरैनोसो सालायनाय जागासिनोमोन ना बेनिखायनो दिनैसो सान्थि मोनबाय दायो आं नैबे बायनानै लाबोनाय मालाखौ गानहोबाय आंनि स्कुटि गोदानाव ओमफ्राय बे आगरबाथिखौ लानानै खेबथाम गिदिंनांगौ होननायखाय खेबथाम गिदिंबाय माने आंना दिनैसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर गारिनि फुजा होनाया ओमफ्रायो बे आगरबाथिखौ लाबोनानै नैबेयावहाय थुनानै दोनफैबाय गारियाव अं आखिबाय नै लोगोफोर समायनाय मोनलायलायबाय आङो खिन्थु माला गानहोनाया मोजाङै जाथ'वाखै दे लोगोफोर आं न'आव लांनानैसो मोजां खाहैफिनसै फुजाया जोबसिगोन लोगोफोर आंना दायो फुजारि बाबाया आंखौ बिबार लानानै आरोबाव खुलुमबावनो थिनलायलाय आङो खुलुमबावबाय आरोबाव खनसेबाव लोगोफोर बोर बिबाय आरोना आंनि गारि गोदानाव दायो फोथा थुबाय फुजाया आंना जोब्बायानो लोगोफोर दायो ओमफ्राय नैबे दहायजे दखानाव आङो बिबार बायनायाव स्कुटिनि माला बायनायाव जि गोजा लाबोदोंमोन ना बेखौ दायो बे आयनायाव खानोसै आगदाथिंजाय लोगोफोर दायो आङो नैबे जि गोजाखौ खेबथाम फाननानै खानांगौ होननायखाय बेखौ जिखौ माने खेबथाम फाननानै खेबथाम खाबाय लोगोफोर माने जेरैबायदि थिनदों बेबायदिनो आङो फुजाखौ होगासिनो आरोना लोगोफोर गोसोखौबो बिराद मोजां मोनबाय आङो फुजाया माने दिनै जोब्बाय स्रां जाबाय मोनसे खामानिया बिदि साननानै माने बोरैबा मोनोना बिदि फुजा होआगारा गारिखौ सालायबाय थानोबो ओमफ्राय नै एसे प्रसाद आग्लायनाय दंमोन बेखौ आङो फारौनो होबाय लोगोफोर आगैमोना बरिंसो जाबायदां आब' सनाया दिनै मा देखायबाय थाखो होननानै ना आगैमोन लोगोफोर माने बरिं जानो नाङा मालाबा बेबायदिनो भिडिअबो होनांगौना बेनिखायनो सानफ्रामबो बेसेबां जानो बेनिखायनो आङो दिनै बेबायदि भिडिअ माने गारिनि फुजा खालामनाय भिडिअखौनो होबाय दे लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट्स खालाम लाइक खालाम दायो नै खाथियाव फैनानै जाफैबाय दहाय फार्स्टआव माने जायाखैमोन दायो खेबख' जाबाय आरो गेदेर ना बाथासा गेदेर जायो बेनिखायनो माने ओरै खुरख'सो जायो आरो खेबख' गावसिनि माने गिदिर ना स्पाइसो जायो जानो हायोना फारौआथ' बेखायनो दायो फुजाखौ होखांबाय आरामसे जाबाय आरोना फुजाया गोसोखौ जा गोजोननाय मोनबाय आं माने दिनैसो कमप्लिट जानाय मोनबाय गारिनि खामानिखौ
ओमफ्राय दायो न'आव थांनोसै एसे बाजार खालामनानै नायलांबाय थाबावदो दे भिडिअखौ दसेबावनो दायो आंना गारिया लांजानो गारिया नै थाखाय आंना रेडि लोगोफोर जाबाय फुजा नै होबाय लोगोफोर फुजा होनानै स्रां मोजांनो नुबाय लोगोफोर मोजां मालाखौ नुबाय मोजाङै एकदमबारे खालामथ'नो मोनाखै दा न'आव आंनि गारि थांनानैसो नुबायना लोगोफोर बानायहैसै दासो दायो आङो न'आव थांनोसै एसे फट' खेबजासै आरोना लोगोफोर फट' खेबजाबाय आङो जा मोजां नुदों गारिजों आंजों समायनाय मोनदों आं दायो लोगोफोर आंना फुजाया जोब्बाय दे दायो आङो एसे फट'फोर लानानै न'आव थांनोसै ओमफ्राय आङो मोनसे जायगायाव हाबलांनो गोसो जादों ओरैनो फट' खेबजानो आरो बेखौ आं नोंथांमोननो दायो दिन्थिगासिनो दङ नायलांबाय थादोबावदो दे दसेनो आरोबाव थांसै दायो लोगोफोर ओंखारबाय जोङो मन्दिरनिफ्राय न'आव थांनोसै दायो लोगोफोर न'आव थांगासिनो एसे माबा माबि बाजार फिसा लांफानोसै लोगोफोर नै बिटिसि सेक्रेटारियेटआव दङ नैबे थेङा माने खाथिबाबो फैनाय जाया जोङो माने फैफेरनायानो जाया होनजायो आरो ओमफ्राय दिनै फाग्ला बाबा खाथियावनो नालाय जोंना नैबे बिटिसि सेक्रेटारियेटआ बेनिखायनो बेवहाय फैनाय नामैनो हाबलांनोसै होननानै बेवहाय फट' खेबजानो आंबो फैबाय दायो आंबो नै फट'खौ खेबजानोसै लोगोफोर थाबायगुलायबाय आं ससे सान्दुंबो बिराद गोसामोन माने फुंनि सान्दुंना फ्राद बोरैबा नांथारो आरो एकदमबारे दांदां नाङो बे साइडआव सान्दुङा ओमफ्रायो मोजाङै सिनायासै आरोना महरखौनो लोगोफोर नै भिडिअआव ओमफ्राय फट'आबो बांद्राय मोजां जायाखै माने सान्दुङा ओरैथिंजायसोना ओमफ्राय ओरैजाय थानानै खेबनाय जाबाय ओमफ्राय मोजां नुवाखै जा गेदेर ओमफ्राय ओरैबायदि कालारफुल मोजां नुयो आरोना बे टेंकखौ फट'फोर लाबा बिराद मोजां मोजां जाखाङो नोंथांमोनाबो मालाबा सोरबा अबेबा गोजाननिफ्राय बेरायफैयोब्ला जुदि बिटिसि सेक्रेटारियेटथिं फैयोबा बेवहाय फट' लालांनो दाबाव माने बयबो लाफैयो आरोना नुबाय थायो माथो बेखायनो आंबो मालायफोरनिखौ नुनानै दिनै माने एसे आंबो खाथियाव फैनाय नामैनो खेबजालांसै फट'फोर माबा मोनसे लानोसै मेम'रिस होननानै आंबो फट'खौ खेबजाबाय लोगोफोर माबायदि नुदों जायगाखौ कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो बेखौबो फोरमायनानै खोन्थाहर दे लोगोफोर नै नायदो आङो गिदिंलायनानै खोन्थाबावबायसो लोगोफोर नोंथांमोनाबो बेवहाय बेरायफै माने फट'फोर खेबजाफै आरोना आंबो दिनै गोबावनिफ्रायनो फैनो होननानै सानबाय थानानै आंना दिनै फुजा होनायाव फैनानैसो जाफुंबाय माने खाथियावनो नालाय फाग्ला बाबा मन्दिरनि ओमफ्राय बेवहायनो दिनै आं बाहायनो खेबजालांखासै फैनायावनो होननानै आंबो दिनै खेबजानो फैबाय ओमफ्राय हनै बे आगैमोनाबो गथ'फ्राबो बेहायनो फट' खेबजानो फैदों खोमा हनै खेबजाबाय बिसोरबो दायो लोगोफोर माबायदि नुखो कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायनानै खोन्थाहरदे दायो आंनो सिगांजोंबो दिन्थिबाय सेल्फिजोंबो लानानै दायो दसे थानानै थांसिगोन नै लोगोफोर गेटआ बेनो माने फार्स्ट हाबग्रा गेटआ ओमफ्राय बेबायदिनो बिबार गायनाय नुगोन आरो ओमफ्राय नै गोजाननिफ्रायबो दिन्थिनो आङो गेटखौ नैबेलाय मालाबा लोगोफोर नोंथांमोनाबो बबेबा गोजाननिफ्राय जुदि बेरायफैयोब्ला बेवहाय हाबलांबानो जाबाय ओमफ्राय बिराद समायना नुयो जायगाखौ नायनोबो समायना जायगायाबो समायना लोगोफोर माबायदि नुखो नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों आंनो बेखौल' कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायनानै खोन्थाहरबानो जाबाय दे बिराद गोलाव जाबायना भिडिअआ आंना ओमफ्राय नै बागुरुम्बा मोसानाय बिराद मोजां नुदों ओमफ्राय माने गासिनिबो हारिनि माबाफोरा दङ आरोना लोगोफोर नोंथांमोना फैब्ला नुगोन ओमफ्राय नै जोंहा न'आव ट्रेक्टर होदों माने बारिखौ हालौबाय बेवहाय मैगंफोर गायनोसैलायना लोगोफोर मेसें बोथोर सफैलायबाय बेनिखायनो ओमफ्राय आं फैयैनि सिगांनो मालाबानो होनानै दोनखाबायमोन ओमफ्राय अबेबा जायाखैमोन ना बेखौ आङो फार्स्टनिफ्राय एसे नायनानै होफिनदो होननानै होफिनबाय आरो लोगोफोर आंना भिडिअआ बेवहायनो जोब्बाय बयखौबो